जोंनि राजनीतिकनि दैदेनगिरिफ्रा पलिटिशियानफ्रा बिटिसि खौल' मानो राज खालामनो सिमां नुयो नङा होमबा दुरान काप फुटबल बायदि मोनसे प्रग्राम खालामै जेरै फैसाखौ लुटिनानै जादों थांनाय बोसोरनि दुरान कापाव 110 करोड़ बिराद गिदिर स्टेडियाम बानायगोन होननानै मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बुङाखै होमबा बिटिसिनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा मानो बिटिसिखौल' राज खालामनो सानबाय थायो बिटिसिनि खाथियाव थानाय मोनसे रायजो दंबावो बेखौसो राज खालामनोसो गोजौ फारसे आवगायलांनांगौ बिटिसिखौ बिसोरो राज खालामनो फैनानै जोंनि रां खामानि साख्रि बायदि गासैखौबो लानानै थांबायब्ला जों मानो बिसोरखौ राज खालामफिननो होआ हब होननानै जेबो गैया অহা নৱেম্বৰ মাহৰ পৰা কোকৰাঝাৰত ৰাজ্য চৰকাৰে এখন সুন্দৰ ষ্টেডিয়াম 110 কোটি টকা খৰচেৰে নিৰ্মাণ কৰিব प्रमद बर'आ बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो हायैयाव जेसे दाय दं मावफुंनो हायै सरकारा बिनिख्रुइ बांसिन दाय दं दुरान काप जानायखौ आंबो बरायो बयबो बरायो नायनोबो मोजां मोनो नाथाय बेफोरबायदि दुरान काप एबा आईएसपीएल माब्लाबा नलेज फेस्टिवल बायदि हाबाफारि खालामना बिनि मुङै रां जाख्ल'नायखौ रायजोआ मोनथिना दुखु मोनगोन दिनै सिडली बियाबनि सिङाव थानाय मोखनागुरि गामियाव रायजोफोरजों दान्दिसे नुजानानै बिटिसिनि थासारिखौ लाना सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारिया जौसे करोड़नि स्टेडियाम लुफुंनायनि खामानिया जुरिजेनबायना नैरोजा 23 मायथाइयाव आसामनि सीएमआ लुनो बाथ्रा बुंलांदोंमोन খেলৰ এটা সুন্দৰ পৰিৱেশ নিৰ্মাণ হৈ উঠিব মই আজিৰ সভাতে পুনৰ এবাৰ অহা নৱেম্বৰ মাহৰ পৰা কোকৰাঝাৰত ৰাজ্য চৰকাৰে এখন সুন্দৰ ষ্টেডিয়াম 110 কোটি টকা খৰচেৰে নিৰ্মাণ কৰিব তাৰ সিদ্ধান্তৰ কথা মই আকৌ এবাৰ ঘোষণা কৰি মই মোৰ বক্তব্যক সামৰণি মাৰিছো दिनैनि बे बेलासे समाव सिडली एमएलए समस्तिनि सिङाव थानाय आरो मोखनागुरि गामियाव रायजोजों मोजां गाज्रि सावरायनो फैबाय नंगौ बे समा इलेक्शननि बोथोर नङा नाथाय जों गोबां खोथाफोरखौ जों इलेक्शननि समावल'सो बुंबोदों नाथाय इलेक्शननि सम बारलांबानो जोङो सिरि थायो नाथाय रायजोनो मोनथिहोनो गोनां गासैबो खोथाया उन्दै इलेक्शननि समावल' नङा बेनिखायनो जिहेतु जोंहा बिटिसिखौ बासायनांगौनि खोथा दङ रायजोआ बुजिनांगौनि खोथा दङ रायजोनो खोन्थानांगौनि खोथा दङ बिनिखायनो दिनै बे मोखनाबारि गामियाव फैनानै गोबां बिटिसिनि अबस्थानि खोथाखौ जों सावरायनाय जाबाय आरो रायजोजों बुजिलायबाय मा जानानै दङ बेयावहाय बिदियै सोरखौबा जोङो थोंजोङै गुलि रायनायजों जेबो जोङो खालामाखै दा रायजोनि सिगाङाव आं बेखौनो बुंदों जे दिनै जोंनि राजनीतिकनि दैदेनगिरिफ्रा पलिटिशियानफ्रा बिटिसि खौल' मानो राज खालामनो सिमां नुयो नङा होमबा बिटिसिनि खाथियाव थानाय आरो मोनसे रायजो दङ जाय रायजोखौ जोङो राज खालामनो थाखाय गोजौ फारसे आवगायलांनांगौ बिथांमोना जोंनियाव बिटिसियाव फैनानै राज खालामफैनानै जोंनि थाखा फैसा माइ दै साखरि बाखरि गासैखौबो जुदि लाना थांजोब्बायब्ला नङा होमबा जोंबो बिथांमोननि रायजोखौ राज खालामना एखे माबाखौहाय जोंबो खालामना लानो हानांगौ दा आङो दिनै रायजोनि सिगाङाव बेखौनो बुंदों दा दिनै नोंथांमोना बुंनाय बायदि सोंनाय बायदि आं बुंनो नागिरदों बिटिआर एकर्डनि दफाया जिहेतु मावफुंजायासै बिनि थाखाय दायनिगिरि प्रमदआ जानो हागौ नाथाय प्रमद बर' बिथांनिख्रुइ बांसिन दायनिगिरि जागोन जाय गभर्नमेन्टआ दिनै प्रमिस खालामनानै जाय गभर्नमेन्टआ दिनै रादाय होनानै एकर्ड खालामदोंमोन बै गभर्नमेन्टआ मावफुङिया प्रमद बर'आ जेसेबां दाय जागोन
बिनिख्रुइ बांसिन दाय जागोन नङा होमबा जाय दफाफोरखौ एकर्डनि गेजेरजों आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारा मावफुंगोन होनना बुंदोंमोन दिनै मावफुङाखैसै प्रमद बर'आबोथ' निश्चय मावफुंनो थाखायनो सानदोंमोन नाथाय मावफुङाखै सोर प्रमदआ जायजों दङ प्रमद बर' बिथाङा जाय सरकारजों दिनै दङ बिथांमोनानो जेबो मावफुङाखैसै दा बिनि थाखाय बुंदों आं गासैबो दफाफोरा जितु दिनै जाफुङाखैसैब्ला बिनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन जेब्ला हाग्रामा महिलारिया बिटिआरनि चिफ जागौमोन होनना आं बुंदों नङा होमबा बे खोथाखौसो आं बुंदों बिनिखायनो हाग्रामा महिलारिया बिटिआर एकर्ड जाफुङिनि जेबो दाय गैया किन्तु दाया जादों बिजेपिनि दाय जागोन होननानैसो आं दिनै बुंदों बेनि गेजेरजों मोनसे सोंथि दुरान काप जाय एसियानि गोजामसिन फुटबल खेला बियो प्रमद बर' बिटिआर रेकर्ड खालामनायनि उनाव सरकार जानायनि उनावहाय दिनैहाय नैथि खेबनि थाखाय जानो थांगासिनो दं बा जाबाय दिनैनिफ्राय जागायबोबाय बेनि सायाव मा बुंगोन दुरान काप फुटबल दा नोंथांमोना दसे सम स्क्रेप खालामबायबा आं मोनसे लेखा होगौमोन दा जेखिजाया दुरान काप जिथु फुटबल गेम जोंहा क'क्राझाराव दिनैनिफ्राय जुरिजेनदों बेखौ जों बयबो मोजां मोनदों बरायदों आरो रायजोआ नायनो मोजां मोनो रायजोआ फुटबल नायनो मोजां मोनो गासैखौबो मोजां मोनो बिनि थाखाय आंबो बरायदों किन्तु दुरान काप फुटबल बायदि नलेज फेस्टिभेल बायदि ISPL फुटबल गेम बायदियाव मोनसे प्रग्राम खालामै जेरै फैसाखौ लुटिनानै जादों माने अर्डार देखाय फैसा जादों बेखौ रायजोआ मिथियोबा किन्तु दुखु मोनगोन हलाय नै आं मोनसे खोन्था नोंसोरनि एग्जाम्पल होनि बुंनो हागौ बोरै फैसा लुटिना जादों होनना बुंनो हागौ नोंखौ होमबा बिक्रम नों बोरै ISPL आव नलेज फेस्टिभेलाव दुरान कापआव बोरै फैसा बख' जादों होनना नों बोरै बुंनो हागौ आंखौ बुङा होमबा अब्ला आं नैबे लेखाखौ दिन्थिगोन हमनानै ला नोङो जे एरेन्जमेन्ट अफ टेम्परारि गेलारि माने बेयो ISPL नि टेम्परारि गेलारियाव नोङो 3.5 कोटि थाङो होमबा फिसा आइटेम्सफोर दङ ड्रिंकिं वाटार बा स्टेज डेक'रेसन 3.5 करोड़ थाङो होमबा आरो बे एखे प्रग्रामावनो आरो 3 कोटि 7 लाख एखे प्रग्रामावनो 3.5 करोड़ आरो एखे प्रग्रामावनो 3 कोटि 7 लाख बे मा सोर मोनजाखो दा 3 करोड़ 7 लाखासो मोनजाखो ना 3.5 करोड़ासो मोनजाखो आरो एखे प्रग्रामावनो नों नायलायदो नै आरो 2 कोटि 49 लाख माबा मिनारेल ड्रिंकिं वाटार ओंखाम जानाय VIP डिनार बेयावबो मा 2 कोटि 49 लाख नङा होमबा आं बेखौ बुंनो बे लुटिनानै जानाय सोर जादों बेखौ बेथ' बाहेरनि गोजासो आरो एखे प्रग्रामावनो नों नायदो ISPL आव 5 कोटि 1 लाख लेखानि नाय 5 कोटि 1 लाख बेयाव मा जादों बेबो नै माबा इलेक्ट्रिसिटिनि माबा रिसेपसन माबा बानायनाय जिखि जाया मोनसे अर्डार देखाय मोनसे खामानियावनो मोनसे दुरान कापआवनो नों जुदि 5 कोटि 50 लाख जुदि आरो बेयावनो 2 कोटि 3 कोटि 3.5 कोटि जुदि मोनसे खामानियावनो जुदि बहननानै जुदि जाबाय थायोबा बे 6टा अर्डाराव बेलेग फाइलाव बिसोर बहनदों आं बुंदों बेबायदि बहन फैसा जानायखौ जुदि रायजोआ मिथियोब्ला दा आंनि आखायावसो लेखाया दङ सोंदो अफिसाव नंगौना नङा बेफोरनि डकुमेन्ट्सखौ नायदो नाथाय आं मानो इनकुइरि खालामनो होआखै नङा होमबा जोंनिनो मानसि दङ सानैसो जाथों कोटि मालाया दिनै जाना गालांबाय गारना थांदों कोटि बेफोरखौ हमनो हायाखै नों लकेलनि एसे फैसा जानायखौ नों मानो हमनो नङा होमबा बिनिखाय आं जेबो बुङाखै बेफोरबायदि बहनना जानाङा दा नों दुरान कापआव थांनाय बोसोराव बेसेबां थांदों आरो देग्लाय बोसोराव बेसेबां थांदों फैबाय थानाय समाव आं होगोन माबायदि फैसाखौ बनायो ओइ बेनाराव बेसेबां कोटि होयो ओइ टेम्परारि पेन्डेलाव बेसेबां करोड़ होयो बेफोरनिखौथ' आं बुंबायानो बेबायदि दा बिनिखायनो बुंदों जेन मोजांनि थाखाय खेलाया जाथों नाथाय फैसा बहनना जानो थाखाय खेलाया दाजाथों आरो थांनाय बोसोरनि दुरान कापआव 110 करोड़ मिथिबाय 110 करोड़ बिराद गिदिर स्टेडियाम बानायगोन होननानै मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बुङाखै होमबा भिडिअ फुटेजखौ नोंसोर खालामना हो चेक खालामना हो 110 करोड़ गेलारि बनायदिम राजनाथ सिंह थानायाव सार थानायावनो बुंदों अबा दिनै नाय खुगाजोंल' खिन्थु फैसाखौ बाहायगासिनो खुगाजोंल' जेबो गैया दा बेनिखायनो लाबथों गेलेथों सेंग्रा सिख्लाया बिनि थाखाय
मोजां गियान मोनथों नाथाय फैसा बहनना जानायखौ बन्द' खालाम रायजोनाव दुखु मोनगोन ना नैफोरबायदि लेखाखौ दिनै आं जुदि न'खर न'खर इन्टेलेक्सुवेल मास्टारफोरनो रानथिंजोबबा माथो डेन्जार जागोन नै डेन्जार नय अब तो पूरा लाख कोटिनि गोजानि 3.5 करोड़ 3 कोटी 50 लाख 3 कोटी 25 लाख 3 कोटी 38 लाख मा मीडियानो नै मीडिया पाब्लिसिटी फट' बेयावनो बेसां 3 कोटी 38 लाख मीडियाफोरनो फट' खेबनाय माबा नै मबा लाइट टिकेट मबा ओंखाम जानाय बिदि हमनाय फैसा बहनो आरो मिथिबाय बिदि जानाङा होनना बुंदों जाबाय दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि बिक्रम दैमारिया सासे थिकादार बिपिएफनिबो सोद्रोमा नङा नाथाय बिपिएफनि जानानै गोबां समाव बिसायख'थिनि जानानै केम्पेइन खालामबोदों दा बेबायदिनो फिन आरोबाव नैबे सिडली बियाबनि बाय इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेहाय इलेक्सन खाथि फैनायखाय नैबे गामि ओनसोलाव हाबफैनानै केम्पेइन खालामनायखौ जागायदों नामा मा बुंनो सानगोन बेनो दाथ' नटिफिकेसनबो होआखै इलेक्सन बोथोरबो नङा ओइ इलेक्सन खाथियाव फैबा आंखौ इलेक्सन फैनायखाय टेप्राया फैलायबाय होनगोन दङ बुंग्रा मिथिबाय टेप्रा होनना बुङोलै खिन्थु इलेक्सन गैयाबाबो आं मानो फैदों आं दा आयंमोननियावल' फैया पुरा कन्टेक्ट खालामनानै जोबदों सोरनिबा न'खराव थांगोन सोरनिबा रायजोआ मिटिं लिङोबा रायजोआव थांगोन आरो सोरनिबा मन्दिराव थांबा मन्दिरावबो उङैगोन सोरबा चार्चफोराव जोबखांनानै मिटिं लिङोबा बेयावबो थांगोन खारन बिटिसिखौ बासायनायनि खोथा दङ नङा होमबा दिनै बिटिसिखौ बासायनो थाखायसो खोथाग्राया गैयाब्ला खोनासंग्राया बोरै खोनासंनो आरो खोनासंग्रा गैयाब्ला खोन्थाग्राया सोरनो खोन्थानो बिनिखायनो दिनै जिथु रायजोफ्रा ज' जाबाय आं हामबाय होनदों बेनो स्टार्टिं इलेक्सन देरहानायजोंसो जोङो बिटिसिखौ बासायनो हागोन नालाय नङाबा जानला मानला ज्राव बिजेपि इउपिपिनो होनानै बिटिसिया थैनो नङा होमबा बिनिखायनो बेखौ दा होथों जोंनि बिटिसिखौ बासायफिननांगौ होननानै दिनै केम्पिं बायदियानो जों खालामबाय दिनैनिफ्राय आरो